रायजोनि दालां बायफ्लंनाय खामानि मावदों आरोना दाख्लैनि दैबानाजों बायफ्लंनानै बायदि अबस्था जादोंमोन दा बेखौ कारेन्ट खुन्थिया ओरैनो बेखार लामायाव थालाबायनायखौ लाबोनानै होनाय जाबाय रायजोनि मावबाय खामानिफोरा खम मावाबाथ' रायजोनि मानसिफ्रा रावबो गामिनि मानसिफ्रा बारनो हाया नालाय फैया दा रायजोनि मावनांबाय आरोना बे खामानिखौ गिथावबाथ' बायफ्लंखाहैबाय फारनैबो बायफ्लंजोबखाबाय आरो सेस बोलां जाखालायबाय डाइरेक्ट ओमफ्राय दा बेलथाय जाबायना बेखौ देथुमनो ओमफ्राय देथुमगोरदो माबाजों देथुमगोरदोलै आरो बे ससेल' बावसो
बै गुदिया बैखौ खामानि कमप्लिट ना एबाराव बरिया दै खुरखानायखौ रायजोनो बानायबाय नैबाव हा जाब्बाय आरोना बस्ता सिङाव सोनानै सोरो बायफ्लुङो खाथ्रा गोथौ नुखायोलै सोरबा स्किम हरोबाथ' मोजां खोथा भिडिअखौ नायनानै